हेलो फ्रेंड्स, आंनि मोनसे गोदान भिडियोआव नोंथांमोन गासैखौबो बरायहरबाय। नोंथांमोननि सेराव आं आरो मोनसे गोदानै बावैसो रिलिज खालामजानाय अफिशियल बड' मिउजिक भिडियोनि आपडेट लाबोलायबाय। बे मिउजिक भिडियोनि टाइटेलानो जादों लोगोफोर आई लाभ इउ। बे मिउजिक भिडियोआव गाहायै फाव खालामदों बर'निनो मुंदांखा फावखुंगुर बिथां स्वरां नार्जारी आरो जनाली। बिथांमोनजों लोगोसे फाव खालामफादों फारियै माया, पूजा, प्रिया आरो संगिना। बे मिउजिक भिडियोनि करिय'ग्राफारजों लोगोसे एमइउकेआव होदों बिथां मेडियन बरगयारी। डिअपि आरो एडिटरखौ होदों सचिन लाहारी। केरिकाराव दं बिथां जारिमिन ब्रह्म। बे मिउजिक भिडियोनि मेथाइजों लोगोसे लिरिक्स आरो टिउनखौ होदों बिथां जुलि ब्रह्म। मिउजिकखौ होदों सिद्धार्थ बाबलु। स' लोगोफोर, बे मिउजिक भिडियोआ जुलि ब्रह्म प्रडाक्शननि गेजेरजों बावैसो रिलिज खालामजाबाय। जायफोर नोंथांमोना नायनो होननानै आसा खालामनानै दंमोन, फुल भिडियोनि लिंकखौ डिस्क्रिप्शनाव होनानै दोननाय जाबाय। नोंथांमोना नायहैनो हासिगोन। बेजों लोगोसे बे मिउजिक भिडियोनि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडियोखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। बिब्दिनो गोदान गोदान आपडेट मोननो थाखाय गोजोन्थों।